नै लोगोफोरा आङो शिलंआवहाय दख'ना गाननानै बेरायगासिनो सेन्देल नायफैदो आङो नै सेन्देल देखायब्ला दख'नानि हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय नै आं दायो गोदान ब्लग लाबोलायबाय आरोना जों दायो शिलंआवहायनो थांगासिनो सहैयाखै ओमफ्राय जोङो नैबे थांबाय थानाय जरावनो हबेबा ससे खिनियावहाय बरापानि जायगा दङनो बै ड्राइभारा खिथालांगासिनो आरो जोंथ' मिन्थिया नालाय बे बरापानि जायगायाबो मोजाङानो होननानै खिथादों ओमफ्राय बेखौ नायलांगोन आरो जोङो थांबाय थानाय समावहाय ओमफ्राय आरो मा देखायनो हायो देखायलांबाय थानोसै शिलं मोनहैजासिम दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो दे बिदिब्लालाय नायलांबाय थादो आं लाबाखै दांलै ड्राइभारखौ एसे देखायनोसै नै जोंना ड्राइभारा देलाय गार' भाषा रायलाय माने जोंना ड्राइभारा गार' आरो नै गेट हाबबाय आरो এইটো মানে যোনটো ৰাস্তাটো এইটো কোন ক'ত যাব এতিয়া এইটো এইটো জুৱাই যাব পাৰে জুৱাই ৰাস্তা হ'ল জুৱাই শিলচৰৰ ৰাস্তাটো ন শিলঙত নগ'ল এইটো বাইপাছ হৈ গ'ল শিলঙত সোমালে বেছি ট্ৰেফিক জামত হৈ বাইপাছ বনাই দিলে না এতিয়া আচ্ছা আচ্ছা ওপৰতো ন মিজোৰাম আগৰতলা ওপৰতো ন ओइ बेयाव माथो जि होजोबनायसो होयो बैयाव जि होजोबनायसो বাইপাছ হৈ গ'ল बरापानि मोनबायनो जोङो बै पानियानो होमबा मा जोङो भिडिअबो लाला आरो थांसिगो जायगाखौ बेयाव लाखिनो होखानाय नङा खोमा लाखिया बरापानिखौलाय मोनफैबायमोन नै लोगोफोर बरापानियावथ' दैयानो गोजा आंलाय माबा मोनसे बेलेग बुस्थुसो सानदोंमोन दैसो आइयावहाय गारि नंमारगौ दैसो आरोना आं माबा बरापानि मोनसे जायगा ओमफ्राय बेयावहाय बेरायग्रा जायगा बिदिनो सानबाय थानाय आरो दै गोजासो लोगोफोर फाइथिंजाय गारि लाखिहैनानै माथिबा जों हाबगोन दा न' माहाबा बेखिनियावनो गारि लाखिनानै देखायनोसै लोगोफोर र' बरापानि मोनफैबाय बरापानियाव मा दङ नायलांदो आंबो नायहैनोसै जमानो मोजां न'खर जोङो गारिखौ बेयावहाय दोनथ'ना लानोसै बिनिफ्राय बिराद मोजां जायगा देखायहरनोसै आङो लोगोफोर नायबायल' था बिराद मोजां जायगायाव सफैबाय आरोना जोङो बरापानिनि बिराद मोजां जायगायाव र' लोगोफोर देखायहैनो दे आङो नै लोगोफोर जायगाया बेनो नायलाय ओरैबायदि मोजां आयु आं लानानै र' जि मोजां नुथारदों बरापानि दे बुंदो बरापानि सफैबाय जायगाखौ नाय लोगोफोर जोबोर मोजां जोङो जोंनि फार्स्ट डेस्टिनेसनखौ सफैबाय बरापानियाव सफैबाय माने जामनि थाखायनो जों गोबां लेट जाबाय दायो माने बरापानिखौल' नायनानै जों माने शिलंआव थाहैनोसै टाउनाव शपिं खालामनानै आरो शपिं खालामनाया उनाव जाबाय थागोन शपिं खालामनानै माने जों दिनै बांद्राय जायगा बेरायनो हाला माने नैबे बरापानिखौल' नोंथांमोननो दिन्थिनो हासिगोन आरो टाउनाव जों जि बायो बा लायो बा बेरायो बेखौ नुगोन बांद्राय बे रोखोमनि जायगा देखायनो हाथ'नाय नंला दिनै गाबोन नायबाय थादो लोगोफोर गाबोन मोजां जायगा सोरांनाय लोगो लोगो जों बेरायगोन माने दिनै जों जास्ट सफैनानैल' नैबे बरापानिखौ लामायाव मोननायखाय बेखौ नायलांनाय जायो
जोङो शिलंआवहाय सफैबाय पुलिस बाजार मेन सेन्टार आरोना बियो जों सफैगौमानि मोनास्राबाय आरो एसे मोनाखाबायमोन नालाय बरापानियावनो ओमफ्राय बेयाव मोनहैगौमानि मोनास्राबाय ओमफ्राय बैफोरावहाय शपिं खालामजायो आरो बै न' नुनायफोरा बेफोराव शपिं खालामजायो गाहायावबो दङ शपिंआलाय ओमफ्राय एसे शपिं खालामग्रोना लानोसै शपिं खालामखांनायनि उनावहाय जोङो रुम नागिरनांसिगोन बहा थागोन रुमफोरखौबो एसे देखायलांसै ओमफ्राय आरो मा शपिं खालामदों बेखौबो एसे देखायलांसै बे पुलिस बाजारनि सेन्टारखौ एसे नायदो लोगोफोर आङो भिडिअनि गेजेरजों देखायनोसै सानावबालाय स्रां स्रां मोजांसिन नुगौमोन खोमा हरबो जाबाय नालाय हरबाबो नायदो आरोना ओरैनो ओमफ्राय नै जोंना बेनो रुमा बाबा टुरिस्ट ना मा जाखो औ बाबा टुरिस्ट बै जोंदि सासे थांफादोंमोन सोमदोन बिस्रानि बिमाय जानाय दं आरो बेयावहाय ओमफ्राय मालाय बियो जोंनो रुमखौ नागिरग्रोना दोनबाय नै बेयावनो रुमा ओमफ्राय एसे हाबना नायहैनि र' माबायदिथाय जों थागोन हटेला बेनो सही हरसे थानायालाय टॉयलेट है दंखाजोबो जागोन दा ना चलो फैदो रुमखौ जोङो नायखांबाय ओमफ्राय बेगफोरखौबो गारबोबाय आरो बेयावनो नै ओमफ्राय पुलिस बाजारावहाय जोङो सेन्टाराव फैफिनबावबाय आरो एसे शपिं खालामनो होननानै गोजौआवहाय थांदो जोङो गोजौआव मा दं होननानै गाहायाव नायबोजोब्बाय ओमफ्राय र' बबे दखानावहाय शपिं खालामनाय जायोथाय जिखिजाया देखायलांसै नायलांदोल' मा शपिं खालामनाय जायो एसेबांथ' आं खालामखाया माने मोनसेबा मोननैल' खालामगोन होननानै सानदों आरोना आंहा जेबो बुस्थु बायनांगौआनो गैखाया नालाय बेनिखायनो मोनसेबा मोननैल' बायनोसै नायदो लोगोफोर मा बायनाय जायोथाय खोमसि नुदोंसो जोङो गोजौनिफ्राय गाहायाव ओंख्लायबोफिनबाय आरो ओमफ्राय बै गाहायावहाय दाम खमनि ड्रेस फानदों दाम खमनिब्लाबो मोजांखौनो मोनो बासिना लाबालाय 200 300 बेफोरबायदिनि आरो जेकेटफोर मायाबा दंसैहाय जोङो एसे थान जानायखाय नायनाय जायासै बहुद दङ आरो बुदिया माबायदिया बेफोरो लंबा है अच्छा लॉन्ग कितना 600 का 600 200 ना 200 दिन लागोन ना गाबोन सानाव मार्केट तो दिन में भी होता है ना कल भी होगा कितने बजे खुलता है सुबह 10 बजे खुलता है 10 बजे लोगोफोरा आङो शिलंआवहाय दख'ना गाननानै बेरायगासिनो सेन्देल नायफैदो आङो नै दिखायब्रा दख'नानि अच्छा ठीक है तो आप लोग सफिशिएंट है ना मेरा बाकी का साइज थोड़ा आङो रुमाव फैबाय
एसे शपिं खालामबाय आरो फिसा फिनला शपिं ओमफ्राय बिराद मेंनानै उन्दुनो ओंखारसोबाय ओमफ्राय जिरायनोसै होननानै बेयावहाय फैबाय एसे फ्रेशबो जाखाबाय ओमफ्राय आङो दहाय मा बायखौ बेखौ देखायनो मोनाखैमोन नालाय ओमफ्राय दायो देखायनोसै आरो जा दाम क्रिसमासनि गस्ला बायदों नै आङो लोगोफोर बेनो आरो गस्ला कट गस्ला न' कट होनो दा इखो लं कट गानना नायनानै देखायगोन आङो ओमफ्राय बिनि प्राइसखौबो खोन्थानोसै बेसेबां होनाय दङ माबा 6000नो थाइसे खम आरो नै ओमफ्राय बेजोंनो लानो थाखाय माफ्ला गांसे लाबाय ओरैनो दाम खमनि 300नि थाखाय बिराद सफ्टखा नै जिया दांना आरामथार बेजोंसो लागोन ना आङो गाननानै मोनसेया सेन्देलमोन ओमफ्राय बेखौ बायनाय जायासै दाम मिलायिखाय ओमफ्राय दाना बेखौ आङो गाननानै देखायना नायनि आरो माबायदि नुगोन आंजों समायगोन ना समायाथाय बारा गुदुं मोनाखै आं बेखौ हायथुसो नुबाय माथोखौ गाननानै बोरायफोर बायदिसो नुबाय ना हायखौ लासिगोन आङो गुसुसो नै लोगोफोर बेनो आंना कटआ माबाफोरजों दख'नाफोरजों गाननो होननानै बायदों आरो आङो बेखौ दख'नाफोरजों बेबायदि गोलाव गानना समायो नालाय नाथायबा आं बारा समायनाय नुवाखै आं हाइटबो जाहैबाय नालाय हाइटआथ' बारा हाइट नङा 5 फुट बारा दङ एसे मुथुनि आरो मुथुनि मुथुआबो जुता बायबाय माबानि नामा माबा उडलेण्डनि आरो नै मुथा बेखौल'सो बायदों आरो दिनै गाबोन माखौबाफोर बायबावगोन नामाथाय आंबो बेखिनिखौल' बायग्रोबाय दिनै ओमफ्राय गाबोन माखौबाफोर बायनाय जायोबा आरो गाबोन लायनोसै ओमफ्राय बेहा बेसेबां लानायमोन 3000 4000नो 200 खम 4000नो 200 खम लाबाय बियो बेखिनियानो लोगोफोर दिनैनि शपिंआ ओमफ्राय जोङो दा मा जायो बेखौ एसे देखायनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबगोन आरोना जिरायनांगौदि मेंबायमोन ना बिराद गोबाव गारि गाखोनानै ओमफ्राय र' जोंना जाग्राफोरा मोनफैथ'वाखै जोङो दायो दसे टिभि नायनोसै आरो नै इथिंजाय दङ टिभिया खुलिदो दसे नायनोसै नै जाग्राया सफैबायबो रुटि जाबाय आङो ओमफ्राय आं भिडिअखौबो बेखिनियावनो फोजोबनोसै गोदान ब्लगखौ आरो नेक्स्टआव लाबोलायनोसै आरो दाना जायफोरा आंनि ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आसा खालामदों नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदों होननानै जुदि एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ लाइक खालामनानै हो आरो नेक्स्टआवहाय आङो गोदान ब्लग लाबोबावगोन बेखौबो नायगोन होननानै आं आसा खालामदों आरोना दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय जासिन जानानै उन्दुनोसै आं